Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां ना लोगोफोर। So दिनै बहुत दिननि उनाव लोगोफोर दिनैसो बुरला नुजाफैलायबाय आरोना। उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो माइ गायनाय सिजन नालाय माइ गायनो गोसोम जालायलायबाय आरोना लोगोफोर। So नोंथांमोननिसिम एरैनो फिसासा आंखौ बावगारिनि थाखाय मोनसे ब्लग लाना फैबाय आरोना। So नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना। So लोगोफोर माथो खालामनो दा माने एकदम सोलाबथाराखै आरोना। मानो होनबा दा माइ गायनाय सिजन जागासिनो दङ माइ गायगासिनो दङ बहुतनो गरमाव उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो बर'नि फिसा जाबाय नालाय लोगोफोर बर'नि फिसायाथ' मावखानांगोन माने न'आव माइ गायखायो नालाय बेनिखायनो आरोना लोगोफोर एकदम माइ गायनायाव आखा फाखा आरोना जोंफोरा लोगोफोर माथो बुंनो ओमफ्राय दायो दिनै माने माइखौथ' गायखांबाय आरोना जोंहा गायखांनानै ओमफ्राय दा एसे फ्रि जाबाय उफाय गैया लोगोफोरनो एकदम माइ गायै दुब्लियाव खामानि मावै गोसोम जालायलायबाय मा खालामनो लोगोफोर सोरबा डक्टर इन्जिनियारनि फिसालाफोर जाबासोमोन बे जिराय जिराय मोनजागौमोन खेथि मावनाय नङामोन गैया लोगोफोर खेथियगनि फिसालाफोर जाबाय नालाय बेनिखायनो आरोना स' लोगोफोर दिनै एसे फ्रि जानायखाय माने एसे बेरायनो होनना फैदों आरोना जोङो नायनो हागोन लोगोफोर भिउखौ आरो ओमफ्राय आं दा हैलाङाव एकदम गाखोना दं आरोना हैलां जलिगासिनो दं आरोना स' लोगोफोर भिडिअखौथ' बानायनो बहुद गोसोमोन दाखालि साननैसो मा मुलि एकदमबारे हाइलाइट जागासिनो दं सोरबा थास' बिबारनो सोरबा मामा बिबारनो सोरबा मोदोमफ्रु बिबारनो माथो बुंनो लोगोफोर एकदम अब्ला माथो खालामनो लोगोफोर बानायनो बानानै एकदम बानायाखै आरोना लोगोफोर बिदिनो दंबाय थायोमोन आरो स' नायलांबाय थादो